हेलौ औ दाखालि माबा बे आमथिखा बालाजाहारनि सासे हिनजाव गोमादों ना आंनि बोरायाथ' माबायाव होदोंमोन ना इउटुबाव औ आं बेनो आं रायलायहरदों आरो गाज्रि दामोन बहा दं नोंलाय आङो नै मादैमोनाव दंफैयो आं मानोथो न'आव फन हराखै माने नोगोद लाजिबाय आं संसाराव थांना थानायनिफ्राय थैनायानो साबसिनसो मानो होनोब्ला बियो आङो सैसोदों सहायनानै जाबोदों नाथाय गेजेर ससेयाव गामिनि मानसियाबो आंखौ बुख्रु सुख्रु खालामनायलाय गामिनिसो बदनाम जागोन मागोन नोंनो गोसो सिङाव जि थांखि लादों नोङो मानो थैनो नोंनि जिउखौ आद्रि दाख्लाम नानि बा आयं बा आदै बेबायदि बुंनायलाय आं थैनो होननानै आं रायजोफोरनि सिगाङावबो आं बुंना जाखादों आंबो फिसाइजों संसार जानो हानाय नंले आं मानो बेबायदि जाखो आंबो बेमारि मानसि आं इसोरनि देखायाव आं बेबायदि पाप मावथावामोन नाथाय आं संसाराव मानो बेबायदि दुखु सैसोनांखो हाबा जाजेननायनिफ्राय आं बेबायदि सुख गैया नाथाय आङो खारदोंमोन बै समाव हौवा हिनजाव बेबायदिनो जालायनानै नाथाय बियो बेबायदि होनदों नों बायदि हिनजावा 100 जन दङ थां माहाय थाङो थां नाङा होननायाव आं थांनाय जादों आरो ओमफ्राय नाथाय आं थांनाय समाव गोजोननाय गैया फिसा सानै दं आंनि फिसा हौवा सासे फिसा हिनजाव सासे नाथाय बियो बेबायदि बुंनायावहाय थांदों आं थांनाया आं साइडआव दङमोन नाथाय सौसिनो हायियाव आं डाइरेक्ट थांदों आरो ओमफ्राय बे डाइरेक्ट थांनायाव बियो आंखौ लायफिनदोंमोन लायफिननानै गारि भारा रिजार्भ लालायनानै 3,500 रिजार्भ रायलायना लांदों बियो थगायनानै नाथाय फैसाखौ 2,000ल' होदों बेयावबो 1500 दंबावो ओमफ्राय होनबाय आङो बियो हा फाननानै थांदों हाया बबे साबसिन बेखौनो हिसाबबो रोङा जेबो रोङा मानसियाखौलाय आदा आगै रायलायनो गोरों फारसेनिफ्राय रायलायनो गोरों नाथाय बिनि खर'आ थिग गैया ब्रेनानो खर'आनो ओंखारथारखाया ओमफ्राय नाथाय नोंनि देहा महरा जों नायनो हानाय नंले जोंखौसो गाज्रि नुबाय थानायसै जोंखौसो बुद्धि होदों होनबाय थानायसै आनै रानि बा नों दाफैसै जोंनाव फैलानो सन्देह खालामो होननानैहाय बेबायदि बुंदों नोङो साइडआव आन्द्रायनानै थादो मा आनै आब' जेनेबा बे हौवानि केरेक्टारा माबायदि जागोन बैसोआ जालांला बियो रासिन जागोन गामसाबो खुनानै खाग्रासो जागोन होनग्राबो दङ नाथाय आं लाजिनानैहाय हाब बेबायदिसोबाव नाथाय आङो उन्दैयावबो बियो आंखौ थाखा गैयागारा थाखा दं बेंकआव फैसा गारा बेंकआव दं होननानै बियो आंखौ लानानै खारदों थगायदों नाथाय थिग आंबो सेरेखमखायनो बे इसोरानो बेजों जुलि होगोन खोमा साननानै आंबो थांदों जादों नाथाय आं खारनायाव खारबायमोन लायनानै मोजां संसार जाला अजायामोन आरो आंखौ लायनानै बेबायदिनो बुफैबावदों बेबायदिनो आं दरसि मोननायखायना आङो सासे मानसिनाव आं जिरायहैदोंमोन ओमफ्राय बियो थांनानै सिरि थांनानै ओंखाम संना होआखै मायाखै होननानै आंखौ गोदोनाव सेरहैदों गोदोनाव सेरनानै बेसेबा गिदिर गनजों आंखौ बोगथियाजों बुदों ओमफ्राय आइनायाव नांहैदों आरो बे गना ओमफ्राय बे माइरङा 35 केजि दङमोन लकेला 30 केजि सेन्ट्रेला 1/4 ओमफ्राय बे माइरङा आइनाया रेजेबखावबायना होनबाय आइयो मानो बेबायदि जाखो नोङो संसारखौ मोजां जानो होनना लायबाय मानो बेबायदि जाबावखो होननानै दा बेखौ रायजोआबो जेबो आखायाव लाले नाथाय मा खालामनो बेखौ मिन्थिजोबखागौसै नों एरायनानै थाथ'दो होमब्लाबो नों दा फैथ'थारसै होनना बुंनायाव आङो नै दा जाथिफोरनाव दंफैयो आरो खोथा फंसेबो लाजाया खर'आनो ब्रेन सर्ट फैने रायलायनायालाय जा मोजां रायलायगोन आरो नोंजों फंसे आंजों फंसे बैजों फंसे बिदि रायलायो आरो दा मा सानखो नों मा सानखो आङो संसाराखौ जानो हानाय नंले बिजों आं बेसे बुजाबावनो आंबो बेमारि मानसि नाथाय न'आव थांब्लाबो आंखौ एना हैदों होनो आं हैया आइ आफाया आंनि थाखाय बेसेबां खर'आव रुजुनबावनो दा आफायाबो आंनि थाखायनो बेबायदिनो गोजानाव दंहैयो लाजिबाय लाजिनायनि जाहोनाव न' होननानै दायाखिसै दिनै 5-6 बोसोराव जाबाय आफायाबो आंनि थाखायनो बे हौवानि थाखाय मालायनि फिसाखौ जेबो दुखु होआ न'नि मानसिखौसो टेनसन सोयो बिसोरो मानो होनोब्ला नों न'आव दा गाफैसै
जोंनि न'खरनि मानसि ले होननानैहाय नोङो नायखा नुखा नोङो लाखाबायला नोङो मानो बेबायदि जाखो होननानै नाथाय नोंगौ नोंनाया आंबो मोनथियामोन बिनि बेब'हारखौ बियो आंखौ थाखा गैयागारा थाखा दं होनना लाना थादों नाथाय थाखा फैसायालाय मा आखाइनि मैलासो नाथाय आंबो मिथिगौमोन बुजिगौमोन नाथाय बुजिसेयावनो मिथिसेयावनो बेबायदि जाबाय माथो खालामबावनो आं दा बे हौवाजों थांफिननांगौब्लाबो बेबायदि जाबावगोन नाथाय आं बे हौवाजों संसार जानो हानायले आंखौ अननानैहाय जेबो नोंसोरो दायथ' दालासै आं फैदों फिसाखौ लानानै नाथाय बे फिसाखौबो बियो अनेक गाज्रि होनना रायो बिनो बुथारनोबो होसोयो समनि गेजेराव नाथाय आं बे फिसानि जिउखौ आद्रि खालामा आं जेराव थागोन आं बेयावनो लाफागोन जेराव थाङो बेयावनो आं लाना थांगोन आरो आं जेखौ जायो बेखौनो जानानै थाथों थेवबो आं बे फिसाखौ बेंसर मानसिनो आं हगारा नोंसोर मा सानो फंबाय आं इसेबां दुखुथिया जानांगौ आंथ' दा नोंसिनि सिङाव थानायखौ मिथिया नालाय आंथ' दा जास्ट गोमानाय होदों मिथिबायना बिसोर आंखौ मोनसे रिक्स लानानै भिडिअ बानायनो हरबाय जेनेबा मानसि गोमादों स' नोंसिनि सिङावथ' मा जादों बेखौथ' जोंबो मिथिया नालाय बिनि थाखायनो गोमानाय होनायाव जेबो प्रब्लेम गैया नालाय जे मानसिया गोमादों 3 जुलाइनिफ्राय नङा होमबा 3 जुलाइनिफ्राय गोमादों नालाय स' ओंखायनो मानसिया न'आव गैया नालाय स' बिदि फंबायाबो रायज्लायहरबाय फंबायाबो रायज्लायहरनानै बुंहरबाय स' गावबो रायज्लायबाय बिनि सायावहाय बेनिखायनो नांलायनायखौनो गैया होनना बुंबाय बिसोरो नांलायनाय गैया होनना बुंबाय होनबा बिसोरथ' थगायदोंसो नङा होमबा थगायदोंसो अननानै निमाहा हो आंनिजों संसार जानांगौब्ला आंनि जिउआ संसाराव मा जागोन आं बेखौ मिथिनाय नंला आं दासो इउटुबाव नुदों बेबायदि नङा इसोरनि आं सानसे उन्दैनिफ्रायनो आं इसोरखौ बेबायदिनो आंनि सानस्रिखौबो नागारामोन नाथाय आं फिसायनि बेबायदि ब्रेक सनखौ आं लाजिबाय जोङो हादानावसोमोन ना बे हादानाव ओरैबायदि बिराद बेबायदिनो गाज्रि खोथा बावो नै रायलायो नै बावो गाव मिथिया नाथाय आं एसे साननो गोरों बुजिनो गोरों नाथाय बेफोर खोमायाव गासिबो आंनाव हाबजोबनायलाय आं दा बेबायदि इउटुबाव नुनायजों लोगोसे आङो जादों आरो ना फंबाय गाज्रि दा अननानै निमाहा हो आं बे हौवाजों थांफिननो हानाय नङा नाथाय बे हौवाजों थांफिननांगौ मा जागोन आं मिथिया जागोन दे जेबो नङा दे नों जुदि मावरियासोमोन नाथाय हा हु गैया नाथाय आफाया अननानै लांदोंमोन आंखौ बिमारि मानसि होननानै उफाय जासान्दिमोन मावजा होनना बुंदोंमोन नाथाय बै समावबो बियो गुबुन जानो मोनैनि आंखौ नाख्रांनायसो गोखां गोसो खालामदों नाथाय आं आइ आफानो खिथाफुंनानै लानो हाया नाथाय आंनि दुखुनि खोथा दुखु बिखा गोरबोआवनो आं लाखोमायो नाथाय आं ओरैबो दाय फिसाइजों लोगो जाला ओरै दाय ओरै लोगो जाला ओरै दाय जायो नाथाय आं एसे लाखोमाबावनो नाथाय आं सानब्रेबा नाथाय खर'आ फिदिंलाबो जायाखै आं दिनैसिमबो मेगनाव मोदै आयै अननानै बे माबा मोनसे माबाब्लाबो आं थांनो हानायनो फंबाय नोंसोरो गाज्रि दामोन दुखु दामोन बिनि खर'आ बिदिखासै बियो बेबायदि बैसोआवनो बेबायदि रासिन जाबोगाबो नाथाय आं आंनि फिसाखौ आं खहा खालामो आं संसारा थांनानै थानो थाखाय बयहाबो मोन्थाय दङ नाथाय बयहाबो मोन्थाय दंथ' आरो बाट नों दा दायो नों मा सानखो दा मा प्लेनिङा मा नोंना थांखिया मा आंनि थांखिया थेवबो आं बेजों थांले नांगौला आं ओरैनो थागोन दा जुदि ना फिउचाराव सोरजोंबा थांनायनि प्लेनिं दं नामा प्लेनिङा नाथाय आं गैनाया गैयामोन गोरोबलायनानै थाथिंदो माबा मोनसेफोर खस्थ' खालामलायनानै बुजिलायनानै बेबो खिजान बुजिबाय खोमा रायज्लायहरदो बेजों फनाव खेबसे ओमफ्राय बिनि गेजेरावहाय रायज्लायलायदो जुदि नों बेफोरबायदि खालामगोन ना खालामलायबानो ओमफ्राय आं बिनि थाखायनो आं सैज' हाला आं माला होननानै बेफोरबायदिखौ बुंदो आंबो बेजों फन रायज्लायहरनोसै दा दसे थाना मिथिबायना
दाखालि लायखांखाबाय लायखांनानै आरो बेबायदिनो बुबावबाय रायबावबाय सिगांबो बुखायोमोन सैज' हायियाव आं खारदों थांदों नाथाय लायबाय लायनानैहाय आरो बेबायदि लायनांगौ दंबावो नाथाय इयो खोमा खेबगोन नोंखौ खनले खनले खुलुमगोन सोमोन्दो लागोन नाथाय फंसेबो दाखोथाय बिनि बुंनाय रावा ओरैनो मिसलियासो नोंखौ 100 बारलाबो खुलुमनानै बुंगोन बियो नाथाय बिनि बाथ्राया नै रायलायो नैबावो बिनि माने ब्रेन्डआनो गैखाया आरो ब्रेन्डआनो दस्रासोखा मानसि मोजांफोरनि नांलायनाय खमलायनाया दसेल' नाथाय बे हौवानि कारेक्टारानो दस्रासोखा ब्रेन्डआनो एकदम नोंसो गोसो जाबा दानस'नो हागोन आरो बिदिखा जोगोमनो आरो बायदि माने मा होनो बिदिखौ गावसिनि जाथियालाय होनदों आरो बियो बिराद गोनांसो होना आं बेखौ जेबो साना बे मोनसे बयहाबो बिदि थाखायो थानायालाय बे गाव गावनि आखल बेखौ माबा मोनसे राहा गैया नामा बेजों रायज्लायनानै मोजां बिहेभ मोजां आखल आखु दिन्थिनानै बिदि थानाय बेफोरबायदि संसार जानाय बेफोरबायदि मोनसे राहा गैया नामा ओरैनोथ' नोंहाबोथ' हाबा जाखाबाय नालाय गथ' 2 गोनां जाबाय नालाय स' बेहाबो दा रावबो गैया बे हिसाबै थांना थानो हानाय राहाफोर मोनसेबो गैया नामा मा रिंखो राहा मा बुंदों आं नागिरलाबो नुखासै फंबाय हा ओहो आं नुवाखै इयो रासिनसो जाबोगासिनो गामिनि मानसियाबो बेखौ आखायाव लाखाला आं बेखौ नायनो बानानै मैयाबो सासे मानसिनाव फैदोंमोन खाथियाव मा गाज्रि होननानैसो बखि फैलायबावोनो ओमफ्राय नोंनि थाखायनो खारदों लाजिनानैनो आरो बेबायदि बुंबावदों होननानैहाय बुंहरदों जाहैदों मथा मथि गामिनिबो नोगोर आदा मराखायनो आंखौ अनो ओमफ्राय ओरै होनदों आरो जायखिजाया नोङो एरायनानै थाहैथ'दो बियो थैब्लाबो नागारखानाय नङा बिनि खोथा बाथ्राया बिदिनोसै जानो हागौ गुबुन जायगानि नोंखौहाय बेबायदिनो नों जेरावखि थाङा मानो बेबायदि जाखागोन होनब्लाबो नोङो बे हौवाजों आस्थे नोंनि आरो थुलुंगाबो होआखै आंखौ नों मा सानो होननानै नाथाय इयो बारा जाबोगासिनो दङ आरो बैसोजों जानायजों लोगोसे माबायदि बेराम नामा बे बुस्थुआ मा बेराम नामा बे बुस्थुआ बेराम माथा खाराब आरो बेनसन मुलि रिएकसन जानायनि सम जा राग जोङो हारसिंनो सिगाङाव बेखौ मिथियाखैमोन नामा नोङो सिगाङाव हाबा जानायनि सिगाङाव ओहो थगायनानैसो लादों इयो ओमफ्राय बे जा फटकआव फंबाय फटकआव होदोंना फिसाला बेखौबो आं नङा होननानै दाखालि बुथारनो होसोदोंमोननो ओमफ्राय आंथ' गैयामोन बे समाव आं खारखांखाबायमोन बिमाया गैखालाय बुथारखानोसै होननानै बिसिबा गिदिर गन लाना होसोदों जाहैदों ओमफ्राय बेखौबो आं खोनादों आरो बेखायनो बे आं बुथारबोस्लायस्लाय आंनो लाना खागोन नोंनि फिसा नङाब्ला दिनै फिसाया देरबोबाय लावबोबाय बुजिबाय मामि बियो आंनि बाबा नङा होनलायबो होनना बुंसै नाथाय देनांहाय उननि बाराव लाजिसिंसिं होनबाथ' आं दुसिजागोन बैथालिनि फिसा होनलायनानै बिहामजोफोरजों बेबायदि दुसिजागोन नै आं बेबायदि लाइनाव फैदों आरो हाब एफा उन्दै समनिफ्राय बियो बेबायदिनो सास्रि बिस्रि उन्दै जाथि खुन्थिनिफ्रायनो बियो जाहोबोबाय लोंहोबोबाय दिनै एसे गाबोन एसे रायज्लायबोनो रोंबाय बुजिबोबाय दिनै मानो बेबायदि खोमायाव सोखो बिलाय होननानैहाय आंनि गोसोनिया दंखायोमोन आगोलो गैया नङा दङमोन नाथाय जों रायज्लायनायबो जायाखैमोन ओमफ्राय बियो बेखौ सन्देह हमो आरो एफा गावनो थगायनानै लांबाय बेंकआव थाखा गैया गारा होननानै ओमफ्राय आंबो बुंखायोमोन आरो आफानिफ्रायसो बैसोआ बारा नोंना आं नोंजों बोरै रायजो जानो बेसेबां बैसोनि जाखो नोंना ओरैनो मा नोंना बैसोआ बेसेबां जाखो आंनि बैसोआ 30 जाबाय खोमा 30 आरोना औ बिदि जागोन आंबो मिथियाना माबा मोनसे राहा खालामलायदो सानलायलायदो गोरोबलायनो हानाय बायदि केपासिटि दा नोंनि बे बुंनाय रावखौ आं रेकर्ड जानानै दं नालाय बेखौ भिडिअ बानायनानै हगारनो हागोन ना हाया
नोंनि बुंनाय पइन्ट हिसाबै नोंनि हौवानि सायावहाय बुंनाय पइन्ट हिसाबै बेखौ जेरै नोंनि हौवायाथ' बुंबाय जि बुंनांगौ नङा होमबा मथा मथि आं बे संसार जानो हाखानायनो हगारलाबो अरजाला हगारफिन होमबा भिडिअखौ हगारनोसै ना दे हगार जायखिया जा बेखौ जेबो आखायाव दायथ' दालाथोंसै होनना बुंदों नाथाय बियो बेसे सहायबावनो होननानै ना बेबायदि बुंबानो जाबाय आरो फंबाय दे ओं दे